जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि थाखाय जोबोद गोजोनथाव खौरां। जोंनि ओनसोलाव गोबाङानो लुबैदोंमोन आरो गोबाङानो मिजिं दंमोन जे बड'लेण्ड ओनसोलाव गंसे एनसिसिनि इउनिट जाथों आरो बेबायदिनो दिनै जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव 73 आसाम बेटेलियन होननाय मोनसे एनसिसिनि इउनिटखौ जोङो मोन्दों आरो बिनि थाखायनो जोङो बे एनसिसि इउनिटखौ बेहाय बासायनो थाखाय जों हाखौ नायनो फैदों आरो बे एनसिसि इउनिटनिफ्राय 3500 माने फरायसुला फरायसुलिखौ फोरोंनायनि बेवहाय बेबस्था दङ। आं सान्दों बेखिना जिहेतु सिदा केपासिटि दङ बे हिसाबै जोंनि बिटिआर ओनसोलनि हायार सेकेन्डारिनिफ्राय लानानै कलेजसिम जिखिना दङ गासैयावबो जोङो बे एनसिसिनि जि फोरोंनायनि खाबु बेखौ जोङो होनो हागोन। दा एनसिसिया जोबोद गोनां, जों बयबो मिन्थिगौ कलेज लाइफआव सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय आरो एनसिसिनि गेजेरजों गाव गावनि जिउखौ दानो थाखाय सोरबा डिफेन्सआव सोरबा बायदि बायदि साख्रियाव थांनायनि खाबुबाबो दङ आरो गावनि जि डिसिप्लिन गावनि जि आब्रुथि बेखौबो एनसिसिनि गेजेरजों जोङो खालामनानै लानो हायो। दा बेखायनो जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि थाखाय जोबोद गोग्गाथाव आरो गोजोनथाव खौरां। जोंनि बड'लेण्ड ओनसोला जिहेतु गुबुन गुबुन बिथिङावबो मोनसेनि उनाव मोनसे जौगालांदों, थिग बिदिनो जोंनि गेलेमु आरो लाइमोन अनसाय बिफाना एबा स्पर्ट्स एन्ड इउथ वेलफेयार डिपार्टमेन्टआबो बे एनसिसिखौ लाबोनो हानानै जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि गोबां लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनो जों गोबां मोजां मोजां खाबु होनायनि जि राहाजों बेखौ खालामनाय जादों। बेसेबांखिनि हानि गोनांथि? एनसिसिनि जि गोजौ बिफानारि बिथांमोना जोंनो लाइजाम लिरहरदों, बिथांमोना 5 एकड़ बेखिनि हाखौ अत्यन्त मिनिमाम खमैबो 5 एकड़नि हा बिथांमोना जोंनो लाइजाम लिरहरदों। नाथाय जोङो बेहाय 50 बिगासो हा होनायनि थाखाय जोङो सिन्था सरसा खालामनाय जादों आरो बेनि थाखाय जोंनि हा आरो खाजोना बिफान लेन्ड एन्ड रेभिनिउ बिफान बिथांमोननिसिम जोङो लाइजाम लिरबाय आरो बिथांमोना थाबैनो अफिसियेल जिखिनि खामानि दङ प्रसेस दङ बेखौ खालामनानै बे एनसिसिनि मुङै थाबैनो बिथांमोना हानि एलटमेन्टखौ खालामनानै होगोन। ओरैनो जोंनि बे एनसिसि इउनिटआ फैबाय थानाय सेप्तेम्बर दाननि गेजेरावनो खामानिखौ मावजेननो नागिरदों। दा बेखायनो जोङो जिहेथु बाहाय गोदानहै इनफ्रास्ट्राक्चार बानायनायाव सम लागोन, दा बेखायनो जोङो मोनसे थावनिखौ जोङो थिग खालामदों जाहाथे बिथांमोना बेहाय थानानै सेप्तेम्बर दाननि गेजेरावनो जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव एनसिसिनि जि खामानि बेखौ जाहाथे मावफुंनो हायो, बिनि थाखाय जोङो बेनि राबारि बे ओनसोल आरो बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा बे हाखौ देखायनानै होदों आरो जोंबो फैनानै गोजोननाय मोन्दों। मोजां लकेसन, दैमा सेर आरो गोबां थावनि दङ, गोबां जायगा दङ। बेयाव फायरिं रेन्ज बानायोब्लाबो गुबुन गुबुन जेबो खैफोदनिफ्राय बा जेबो साननो गोनां गैया। दा बेखायनो बेखिनि हाखौ जोङो नायनानै फैनाय जादों आरो बेहायनो अलमस्ट फाइनाल जानानै दङ, बेहायनो बानायगोन।